खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय दायो माने नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ जों फैलायबाय दायो माने दुर्गा पुजा माने पुजा जानाय जायगासिम माने थांनो नागिरदों आरोना ना माने जायगा फिक्स जाथ'वाखै माने खाथियावनो माने खाथियाव मोननै जायगायाव जायो नालाय बिनिखायनो माने मोनसेया जाहैबाय खैराबारि टाउन होननायाव आरो मोनसेया जाहैबाय माने आनरिघाट होननाय जायगायाव आरोना माने बेयाव जायो बे मोननै जायगायाव जायोब्ला दा मा मोनसेयाव थांनाय जागोन बेखौ फिक्स बुंथ'नो हाया माने दायो जों सानैजों माने थांनो ओंखारदों आरोना नै सासेयाबो देलायगासिनो बिथिं बिनिफ्राय जों दा माने ओंखारखांबाय आरोना थांनो आं ओंखारखांना दङ रेडि जानानै दङ दा सासेयासो माने ओंखारखाङाखै आरो दाबो ना माने मा बुंनो आरोना लोगोफोर दा पुजा बोथोरखाय माने पुजाखौबो नायनो लुबैयो दा बिनिफ्राय आरो नायग्राखौबो माने लाङाबाबो जाया माने खाथि खालायावनो आरो पुजा दुर्गा पुजा नायनोनो थारमाने बुंगासिनो बिनिखायनो माने थांनो होननानै लाना थांनो होननानै नंदों आरोना मा जायो मा जायगायाव लांनानै दिन्थिहैनो हायो बेनोसै लोगोफोर दा आरो दिन्थियाबाबो बेखौनो एसेयावनो रागा जोंलायगोन बेनिखायनो लांनानै एसे देखायहैना फैनोसै जियानो जा लोगोफोर आं माने बांद्राय गोलाव खालामबाय थाला दा माने अलरेडि आं माने ओंखारखांनानै रेडि जानानै थाबाय दा माने बेबायदिनो थांगोन आरो आंना बेयाव माने गोबां साउन्डफोर जानो हागौ साउन्ड जागोन आं थारमाने बिदि भइस बिदि होबाबो खोनानाय नङा बिनिखायनो माने नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा बिनि गेजेरजोंब्लाबो माने नोंथांमोना इन्टारेस्टिं लालांगोन होननानै आं आसा खालामो आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरो मोनसे खोथाबाव जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय बिसोर नोंथांमोना माने अन्नानै आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला माने लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना गालां जाहाथे बिदिनो गोदान गोदान भिडिअसफोर लाबोयोब्ला नोंथांमोना थाबैनो मोनो बयनिख्रुइबो माने नटिफिकेसन थाबनो मोनसिनो बेल आइकनखौबो थुनानै गालांदो नामा लोगोफोर जियानो जा आङो जाखिनिखौ हागौ बेखिनिखौ देखायलांनो नाजानोसै फैदो बिदिब्ला बारा गोबाव खालामबाय थाला ना मा बुङो लोगोफोर सासेयाबो ओंखारखांबाय दसेनो गरम आयु बाबा गरमाव बिराद गरमथार पुजानि नामाव दख'ना गांनै होबाय जियानो जा बिनिफ्राय नै आं थारमाने रायजोफोरा आंना नै गांसेल'सो माने लादों आरोना गस्लाखौ उनफोराव नायनोसै होनो हागोन ना हाया दानो नै गांनै दुर्गा पुजानि नामाव गांनै लाखाबाय दे लोगोफोर दख'नाखौ नोंथांमोनाथ' भिडिअ नुखादों जानांगौ जाबायना थांनो बिदिब्ला थांबाय थानोसै जों सानैबो बारा गोबाव खालामला आरो एसे गोबाव खालामबा माने मोनासिगोन मोनाबा आरो नायनो इन्टारेस्टबो नाङा बारा हरद्रायबाबो थारमाने आरो थांनायाथ' थांगोन खिन्थु मोनायाव माने इम्फुनि बिराद प्रब्लेम जायो आरोना बिनिखायनो माने जेबो गैयाबो नालाय मेगनाव गानग्रा हेलमेट दङ हेलमेटाबो आयना गैया बिनिफ्राय ससमाबो लानाय जायाखै बिनिखायनो माने एसे थाब थांनानै जेमान हायो एसे थाब फैनो नाजागोन थारमाने बिराद माइनि एम्फौ माने लामायाव बिरथिङो मोनायाव बिराद बांद्राय जादों माने दाबायदि टाइमाव माने माइ ओंखारफुनाय सिजन नालाय बिनिखायनो माने थाब थांनानै थाब फैनोसै आरो बिदिब्ला थ'दो थांबाय थानोसै ना मा बुङो लोगोफोर खैराबारि टाउन खैराबारि
Tuh. Moja sosok farale. Haydi. Ikut mana tenanggo? Mah kena gede takan. Ini dibekes senanggo zairo. Dayu mansi kum dai se horo mansi se bara jagan badi undang. La, nggak munduan la. Hah? Tuh gaman purba belakang tuh.
Ini थागोन ना Sana tagan ya. Seorang itu theater mengurangi fotonya solo. Ini last. এই স্যান্ডেল দেখা দিছো এই নি নাই স্যান্ডেল স্যান্ডেল কোন বসো না লাগাই ये सैंडल ले लो हां हां mana beli sendiri Pujaयाव मा लाबोखो आरोना पुजानिफ्रायनो बेखौ लाना फैबाय बियो फसायनायखाय माने इसिबां दाम जि एसे फसायदों बेखौनो लाना फैबाय बिनिफ्राय सेन्देला बोरै बोरै जनायलै लोगोफोर दाखालिल'सो गोदान सेन्देल बायदोंमोन आरोना बिनिफ्राय सेन्देला बायनानै दा नै जनानै होलायबाय आरो माने आथाया गुगाबाय आरोना दा आरो माने गोदान सेन्देल बायना लाना फैलायबाय दिनै बिनिफ्राय नै नैबे मा लबरनि खानायाव खाग्रा बेखौबो लाना फैलायबाय आरो मा जाखो दिनलाय बिनिफ्राय थियेटारा मादि नांदो थियेटारखौ नायनानै ओमफ्राय